आसलते जोंथ' बिपिएफनि जे मावनायफोरखौथ' जोङो थांनाय 17 इयार्सआव जोङो नुबोखादों आरो गेजेराव जों बोसोरबाल'सो जों मोनाखै थ' दाबो जोङो सानदों मा बे दानि जे गोदान गभर्नमेन्टआव एसे सोलायनाय फैगोन नामा सानदोंमोन खिन्थु जोङो जि आगोलनि जि स्टाइल मावनायनि बिसोरनि बेबादि स्टाइलखौनो नुबाय थादों आरो बेबादि जुदि थाङोबा दिनै जोंनि बे ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव माने गोबां माने थासारि बिसेसकै जोंहा जे सान्थि जे मोनसे गोजोन थासारि बे नांगौ आरो बे गोजोन थासारिया माने बे गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो आरोबाव बे गोजोन थासारिया आरोबाव गैया जालांनो हमदों दिनै बेहाय दावराव दावसि एना एनि बेबादिया जाबाय थादों आरो बे जेराव जोङो थांनाय इउपिपिएलनि गभर्नमेन्ट समाव जों बेखौ जोङो बेनिफ्राय जानगारना थानो हाबायमोन जों गोजोन थासारिखौ जों बयबो मोननो हाबायमोन थ' बेनिखायनो आं बुंनो सानो जाहैबाय बे दानि जे गभर्नमेन्टआ बे गोजोन थासारि लाबोनो थाखाय फेलार जादों थारैनो नंगौ आंथ' थांनाय 9 अक्ट'आव बै इउपिपिएलआव माने जइन जादोंमोन आरो जइन जाखांनायनि उनावनो जोंनि जे पार्टिनि हाइकामान्ड बिथाङा इउपिपिएल सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आंखौ एपइन्ट खालायबाय थ' आंबो माने पार्टिनि थाखाय मावलांनो थाखाय नाजावनाय जाबाय आरो आसलते जोंनि बड'लेण्ड ओनसोलावथ' मोननै पार्टियानो दङ इउपिपिएल आरो बिपिएफ दा जोङो नेसनेल पार्टियाबो हयथ' दंफायो बेहाय बिजेपि बा कंग्रेस नाथाय जुदिও गोबां माने दोलो दंब्लाबो माने माखासे जे आइडिय'लजि पार्टिनि जे आइडिय'लजि पार्टिनि जे डिसिप्लिन पार्टिनि खामानि मावनायनि गासैबो जि बिसिनि स्टाइलफ्रा माने एसे जुदा जुदा जायो दा बेनि गेजेराव आङो माने पार्टि हिसाबै पलिटिकेल पार्टि हिसाबै माने इउपिपिएलनि जि माने आइडिय'लजि डिसिप्लिन खामानि मावनायनि स्टाइल बेफोरखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो मोजां मोननायखायनो आं बे इउपिपिएल दोलोआव माने बेयाव जगदान जादों आरो जाहाथे आरो बांसिनै साबसिनै माने दोलोआव थानानै आं बे ओनसोलनि बड'लेण्ड ओनसोलनि साबसिन खामानि मावलांनो हायो नामा नैबेफोरखौ माने सिन्था खालायनानै आं बे दोलोआव जइन जानाय आच्छा आसलते बे फैगौ बे बिसायख'थि जे माने एसेमब्लि बिसायख'थियाव बेखौ लोब्बा लानानै माने एसे जइन खालायनायाबो बेबादिनो थांनाय बादि जों बुंजायो मानो होनोब्ला माने एसे सरकाराव गैया हिसाबै गोबां मानसिफ्रा माने एसे दुरबल जाबाय नामा होननानै सानबाय थादों आरो बे इउपिपिएल दोलोखौ नाथाय आसलते दुरबलथ' जायाखै दा बेखौ माने मानसिफोरनिफ्राय बे जे मोनसे साननाय जे दुरबल जाबाय होननानै बे साननाय बाथ्राखौ माने मानसिफोरनि जे साननायनिफ्राय माने बेखौ माने होखारनानै जे थारैनो इउपिपिएलआ जे मोनसे गोख्रों पार्टि दाबो नैबेखौ माने मोनसे मोनथिहोनो थाखाय बा बेखौ मोनसे मानसिफोरनाव एसे सांग्रांथि लाबोफिननो थाखाय बेखौ जइन जानाय जादों आरो फारसेथिङै जुदि बबावबाफोर जुदि हाइकामान्डआ जुदि बे फैगौ बिसायख'थियाव जुदि इलेक्सन गेलेनो जुदि जे केन्डिडेट हिसाबै बासिब्ला आं बेयावबो गेलेनो आं थियारि आरो जुदि बेबादि बिसायख'थियाव गेलेनो बेबादि जायगा गैयाबा बेवहायबो खुनु प्रब्लेम गैया आंहा आं माने पार्टिनि थाखाय हारिनि माने जौगानायनि थाखाय आं खामानिखौ मावलांबाय थागोन